खुलुमबाय गासै नोंथांमोनखौ जुनुनि चेनेलावहाय फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आई होप नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन जोबजासे आरो आंखौ सापर्ट खालामगोन। ओमफ्राय दिनैनि साना मोनसे गोथार सान हिसाबै जोङो 18 मेखौ बर' बिजों सान हिसाबै फालिनाय जायो आरो जोंनि बर' राव हारिमु थुनलाइ गाननाय जोमनाय बेफोरखौ जोङो माब्लाबाबो बावगारनानै थानाङा। जेरावखि थाया मानो जोंनि राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ जोङो गुबुन जातिफोरनो गुबुन हारिफोरनो जोङो सिनायथि होनांगौ। अब्लासो जोङो बयजोंबो सिनायजागोन आरो जोंनि रावफोराबो गोसारगोन। जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जोङो जेब्लायबो फोथांनानै लाखिनांगोन आरो मान होनो रोंनांगोन। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे क्लिप दिन्थिनो नागिरदों। बेखौ क्लिपखौ नुयोब्ला नोंथांमोना गोबां दुखुबो मोननो हागौ आरो आं जेरै दुखु मोनदों बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो। ओमफ्राय बे मेहेरा मा खालामबाय आंखौ बावगारनानै माने गुबुन सिख्लाफोरखौहाय लानानैहाय माने गारि खिथु उनथिंजाय फज'नानै बेरायगासिनो ओमफ्राय बियो माने स्टेटासाव दोनदों आरो माने आङो दिनै बेलेगाव बेरायहैनो नागिरदों सिक्किमाव थांनो नागिरदों नायमारबाय नंमारगौसो। ओमफ्राय आङो सानबाय मा भिडिअ कल खालामहरनि र' बहा दंमारो होननानैहाय। ओमफ्राय आङो भिडिअ कल खालामहरबाय आरो ओमफ्राय नंमारगौसो बियो माने बेलेग सिख्लाफोरखौ लानानै बेरायगासिनो बहाय ओरैबायदि दुखु मोनबाय आङो माने बहा थागोन बहा मागोन बेबायदि मोनलायलायबाय। ओमफ्राय उपाय गैया मालाय थांनायाथ' थांखाबाय। खनसेबाबो बुंहरबाय दि आङो बेरायहैनो होननानैहाय। ओमफ्राय आंखौ जेबो बुंहरासै। भिडिअ कल खालामबाय। भिडिअ कल खालामनानै आंखौ मा खालामखो बियो कलाव दोनबाय थाबाय। ओमफ्राय बिदिनो गुबुनजोंसो रायलायबाय थाबाय बे रायलायनायखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनबायना आङो। ओमफ्राय जाम्बि बायदि आंबो बिदिनो थाबाय आरो ओमफ्राय उनावहाय आं उपाय गैयिनि दाननानै हरबाय आरो ओमफ्राय सोरखौबा थगाय हरदों आरो इदि होननानैहाय नायबानो जाबाय नोंथांमोना जुदि आं मिसा बुंदोंब्ला आरो ओमफ्राय बहाय ओमफ्राय मा होनो जायबाबो दुखु मोनखागोन आरो ना बेबायदि खालामजायोबा। ओरैबायदि दुखु मोनबायना आङो माने रावजोंबो फोरमायनो हायासै आरो गोसोनि दुखुखौ गोसोआवनो लाबाय। नायदो भिडिअखौ नोंथांमोना। Thank you, Amit Das. Kati तुमसे बात नहीं हजों सहैबा खिन्था जों मोजां रायलायनोसै गारियाव दा नै आं गिबियावनो गासै नोंथांमोना निमाहा बिनाय थाबाय मा होनो आरो मिहिरनावबो निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय मिहिरा नुयोब्ला बे भिडिअखौ दुखुबो मोननो हागौ ओंखायनो आङो निमाहा आरो खनसेबाव बिनाय थाबाय। मानो होनोब्ला आङो मिहिरजों जेबो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्ड नङा। ओमफ्राय आङो बिनि लोगोसो आरो आं ओरैनो फानि हिसाबै बानायनाय जादों। बिनिखायनो आङो गासैनावबो निमाहा खनसे बिनाय थाबाय। नोंथांमोना जुदि बेयाव आं माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बुंहरबानो जाबाय। फैबाय थानाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन होननानै आं गासैखौबो आसा खालामबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लाभ इउ अल। बाय बाय।